खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 21 मे 2025 मायथाइ एबा 6 जेठ दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै गुबुन गुबुन बिथिङाव जेंनाफोर सोमजिनो हागौ। नोंथांनि सावस्रिया गाज्रि जानो हागौ आरो नोंथाङा आबेगारि महरै जेंना जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि गोसोखौ सिरि लाखिनो नाजानांगौ। मोनसे जिउराहायारि आयदायाव नोंथाङा सांग्रां आरो सांग्रां थानांगौ। आयखौ होबथानायनि जाहोनाव राङारि जेंनाफोर सोमजिनो हागौ। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों सम हगारोब्ला नखरनि जिउआ रंजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा आसा खालामनायनिख्रुइ बांसिन रां मोनगोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरा गावसोरनि खामानियाव जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि थालांनाय हाबाफोरा दिनै थारैनो आबुं जागोन। नोंथाङा मावख'नि सासे गागि मावख'गिरिनिफ्राय मदद मोनगोन। फालांगियारिफोरा आयनि गोदान फुंखा मोनगोन। नोंथांनि लुबैनाय बायदियै मोनसे खामानिखौ फोजोबनाया नोंथांखौ खुसि लाखिगोन। बेजों लोगोसे नोंथाङा सावस्रिगोनां थागोन। नोंथांनि मोजां साननाया दिनै नोंथांनि जिउआव मख'जाथाव सोलायनाय लाबोनो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि मददजों माबा मोनसे गोदान जागायजेननायनि बाथ्रा साननो हागौ। गासै साना जोबोद मोजां जागोन। सान इसोरखौ सिबि, नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मिथुन राशि। नोंथाङा नोंथांनि फैबाय थानाय समखौ गोजोनै आरो खुसिजों बारहोगोन। फैगौ सानफोराव बांसिन राङारि मुलाम्फा जागोन। पिकनिकनि बिथांखि लानाय एबा आंगोफोरजों बाहेरायाव थांनाया जुनिया जागोन। गोसो हमथानाया नोंथांनो बान्था होगोन। नोंनि पार्टनारआ नोंखौ जुनिया मोनदांहोनानै नोंथांनि सानखौ बानायगोन। आथिखालाव साख्रि मावग्राफोरनि थाखाय मासि जौगानायनि नेरसोनफोर दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। कर्क राशि। नोंथाङा नोंथांनि फालांगि आरो गुबुन फालांगिफोरनिफ्राय मुलाम्फा आरो मुलाम्फाफोर मोनबाय थागोन। नोंथाङा नोंथांनि गाहाय मावख'गिरिफोरनि मददखौ रंजानो हागोन। बाहागोआरिफोराबो दिदोम थागोन। नोंथाङा जायखिजाया गोदान मावथांखि जागायनायनि उनावसो थाखानाय सुथुरफोरखौ सामलायनांगौ। नखरनि सासे सोद्रोमानि गाज्रि जालांनाय सावस्रिया नोंथांनि थाखाय मोनसे गिदिर जिंगा जानो हागौ। नोंथांनि नखरनि सिङाव जेंना जानो हागौ। नोंथाङा गावनि गोसोनि अनगायै गावनि गोसोजों थिरांथाफोर लानांगौ जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। सिंह राशि। दिनै केरियारनि बिथिङाव थासारिफोरा साबसिन जानायनि खाबु दं। नोंथाङा नोंथांनि खामानिखौ मोजाङै फोजोबनो नाजागोन। नाथाय दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि सावस्रिनि बागै जिंगा सिनांगौ जानो हागौ। बिसोरो हरखाबै माखासे सावस्रि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथाङा बिसोरखौ मोजाङै जोथोन लानांगौ। दिनै नोंथाङा माखासे खामानिखौ फोजोबनो गोख्रै जानो हागौ। नोंथाङा सासे लोगोनिफ्राय हेफाजाब मिजिंथिनो हायो। नोंथाङा नोंथांनि नखरनि बयनिफ्रायबो मदद मोनगोन। दिनै दावफोरखौ जाहो आरो नखराव गासैबो मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। कन्या राशि। जुदि नोंथाङा मावख'आव आन्दोआरि लेनदेनफोराव सांग्रां थायो, अब्ला दिनै नोंथाङा मोनसे जेंनागोनां थासारिजों मोगा-मोगि जानो हागौ। खामानियाव थानाय जिरादफोरा एसे गोमोथाव मोननो हागौ। नोंथांनि धोरोमनि मोनदांथि आरो इसोरनि सायाव फोथायनाया बांगोन। नोंहा मुलुगनां जौगानायनि मोनसे मोनदांथि थागोन।
नोंथांनि जिउ राहा आरो फालांगियाव गोख्रैथि फैगोन। नोंथांनि बैसोगोराफोरा नोंथांनि फोथायथिखौ गाज्रि खालामनो नाजानो हागौ, नाथाय नोंथाङा नोंथांनि थांखिफोराव गोसो होनांगोन। नोंथाङा बबेहायबा थाबथानो हागौ, जाय नोंथांनि आंगोजों दाङाबाजि सोमजिहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा गलाय-गथाय फिथाइ मोनगोन, नाथाय गासै बेफोर पजिटिभ जागोन। नोंथाङा जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ, थेवब्लाबो नोंथाङा नोंथांनि साहस आरो मेलेमजों बेफोरखौ बारग'गोन। सावस्रिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा नोंथांखौ एसे जेंनायाव खोख्लैनो हागौ आरो सम बायदि राहा लानाया नोंथांखौ बेफोरनिफ्राय उदां खालामनायाव मदद होगोन। राङारि थासारिया दिदोम थागोन, थेवब्लाबो नोंथाङा रां थिसननायनि सोमोन्दै मोजाङै साननांगोन। खामानि मावथायाव नारसिनथाय सोमजिहोनाङा। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोर आरो मोजां हास्थायग्राफोरनिफ्राय थि समाव मदद मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनै दावगानायनि गोदान लामाफोरा गेवगोन। बेलासि समसिम मोजां खौरां मोन्नायनि जाथावना। नखरारि जिउआ खुसि थागोन। नोंथाङा गावनि बिमा-बिफाजों मोनसे धोरोमारि थावनियाव थांगोन। नोंथांनि सावस्रिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। नोंथाङा नोंथांनि सोरगिदिं थानाय सुबुंफोरजों अनफानाय लाखिगोन। बेयो सफ्टवेयार इन्जिनियारफोरनि थाखाय मोनसे जुनिया सान जागोन। नोंनि थाखाय गासैबो मोजाङै थागोन। नोंथाङा माबा मोनसे मोजां खौरांखौ नेगोन। मासे मोसौनो रुटि दौ, नोंनि दावगानाया रोखा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थावनि गाब। धनु राशि। धनु राशि गोनां सुबुंफोरा दिनै एसे सांग्रां जानांगौ। हरखाबै मोनसे गोजोन गैयै थासारि सोमजिनो हागौ। नोंथांनि लोगोरिनि सानखौ मोनसे मोजां मिनिनायजों गोजों खालाम। बांलांनाय खर्सा एबा राङारि लेनदेननि थाखाय गोरोबलायै जानो हागौ। नोंथांनि बिमा-बिफानो दिनै उफ्रा जोथोन नांगौ। राङारि बिथिङाव दिनैनि साना बेसेनगोसा जानो हागौ, बेनिखायनो गावनि खरसानि सायाव नोजोर हो। हाखु-दाखुयै जायखिजाया गोदान खामानि जागायजेननायनि गोरोन्थि दाखालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गोजा गाब। मकर राशि। नोंथाङा धोन बांनाय आरो नोंथांनि थामानखौ जौगाहोनाय मोन्दांथि मोनगोन। नोंथाङा गासैबो रोखोमनि देहायारि गोजोनखौ रंजानो हागोन आरो गोदान आरजिनो हागौ। नोंथांनि अनसायजानाया समाजारि महरै बांगोन आरो नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि दावगानायाव गोजोनगोन। नोंथांनि बेरेखाफोरनि सायाव देरहानायजों नोंथांनि गोजोननाया बांगोन। रांनि खान्थि बायदियै बोहैनाया नोंखौ नारसिननाय खालामनो हागौ, बबेखानि बेखौ फोजोबनो थाखाय दाहार लानायखौ बाङाइ खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव मोनसे मख'जाथाव जाफुंसारनायखौ मोनदांगोन। नोंथांनि खामानिनि जायगायाव राङारि मुलाम्फानि खाबुफोर फैगोन। नोंथाङा बै सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिगोन जाय नोंथांखौ गासैबो रोखोमै हेफाजाब होनो थियारि। नोंथाङा नोंथांनि बाहागिफोरनिफ्रायबो गोबां मुलाम्फा जागोन। फालांगियारिफोरा गावसोरनि खामानियाव साबसिन खाबु मोनगोन। नखराव मोनसे गोजोन थासारि सोमजिगोन। बेजों लोगोसे मावख'नि थासारियाबो नोंथांनि फारसे जागोन। नोंथाङा माखासे रंजाथाव बुब्लिफोरखौ लोगोफोरजों बारहोगोन। नोंथाङा रंजानाय आरो रंजानायनि मुडआव थागोन। राङारि मुलाम्फानि थाखाय गायत्री मन्त्रखौ रोजाब। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गोथां गाब। मीन राशि। दिनै साख्रियाव दावगानाय एबा बेथन बांनायनि बाथ्राखौ माखासे साननि थाखाय दोनथ'नो हागौ। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखि जागायनो हागौ आरो बाहागोआरिफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन।
नोंथाङा समाजारि महरै बांसिन सांग्रां जागोन। नोंथाङा मोनदांगोन दि गासैबो नोंथांनि बेरेखायै सोलिगासिनो दं। गोबां नाजासेयावबो नोंथाङा सानजेर फिथाइ मोनगोन। बबेखानि नोंथाङा दुखु मोननो नाङा आरो नाजाबाय थानांगौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों चन्दननि गुफुर गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो बेबादिनो सानसेनि फानजामुथि खोनासंनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।